हेलो लोगोफोर, बे भिडिअनि आपडेटखौथ' नोंथांमोनहा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमदां मोनबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाबोदों। नाथाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै गोबाङानो मोनथिथ'वाखै जानांगौ बे भिडिअखौ माबे चेनेलाव नुनो मोनगोन। बेनिखायनो बे भिडिअनि गासै डिटेल्सखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर, बे भिडिअआनो जादों रोमै बसुमतारीनि कोरियोग्राफ खालामनाय मोनसे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअ'। बे भिडिअनि टाइटेलानो जादों गोसोआ आंनि। बे मिउजिक भिडिअ'आव गाहायै फाव खालामदों दिबाकार आरो बबिता। बे मिउजिक भिडिअ'आव मेथाइखौ रोजाबदों आकाश ब्रह्मा। मिउजिकखौ होदों कालार बिथाङा। DOP आरो एडिटिं खालामदों एक्टर लतिफ। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'खौ नोंथांमोनहा लतिफ क्रिएशन चेनेलनि गेजेरजों थाबैनो नुनो मोनगोन। मानोना बिथांमोनहा बे मिउजिक भिडिअ'खौ आबुङै हगारनाय जाथ'वाखै। बेनिखायनो बे मिउजिक भिडिअ'खौ नायनो थाखाय नोंथांमोनहा साननैसो नेथ'दो। जेब्लानो रिलिज जागोन अब्लानो आं आरोबाव बे भिडिअ'नि मोनसे फिन खेबसे आपडेट लानानै फैफिनगोन। बेनिखायनो नोंथांमोनहा साननैसो नेथ'दो। स' लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअ'नि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।